खुलुमबाय गिबियाव नायगोन नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांग्रोनानै हाग्रामा महिलारि बिथांमोननि सरकारा प्रमद बर' बिथांमोननि सरकारनि समाव होलांनाय फरेस्ट गार्डनि साख्रिखौ केन्सेल खालाममारबाय नामा आं बिनि बागै नोंथांमोननिसिम माखासे आपडेटखौ हरनो सानदों। मानो होनोबा जोंहा दायो नैबे अर्डार मोनसेया ससियेल मिडियाआव गोसारगासिनो दङ। नोंथांमोना स्क्रिनाव नायनो हागोन बे जाहैबाय जोंहा सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डनिफ्राय फैनाय मोनसे अर्डार। नाथायबा मोनसे खोथा दै दा बेथ' जोंहा ससियेल मिडियाआव गोसारबाय थादों बेयो नंगौ बाथ्राया। नाथायबा बे अर्डारा नंगुबै नंगौना नङा एबा रियेल ना फेक दाबो बेखौ मिथिना मोननो हानाय जायाखै। दा जिखियानो जाया मानो बे अर्डारा जोंहा ससियेल मिडियाआव गोसारगासिनो दङ जे नैबे हाग्रामा महिलारि बिथांमोननि सरकारा 4 मानसिनि नैबे फरेस्ट गार्डनि साख्रिखौ केन्सेल खालामना होबाय होननानै। दा बिनि बागै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों मोजाङै खोन्थाहरनो सानदों। बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो आंनि मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो। नोंथांमोना अर्डारखौ एसे मोजाङै फरायना नायबानो जाबाय। अर्डारा जोंहा थांनाय नभेम्बरनि 30 तारिखआव फैदों आरो। दा बेहाय मा लिरदों आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों। दा फलोइं मेनसन 4 posts of Central Selection Board BTC Kokrazar selected and recommended candidates for the post of Forest Guard under Forest Department issued बे जाहैबाय एडभार्टाइजमेन्ट नाम्बारफोरा। दा बिनिफ्राय बेहाय लिरदों are hereby cancelled as they did not qualify the requisite educational qualification that is higher secondary examination pass as required for appointment in the post of Forest Guard under Forest Department होननानै जोंहा बेहाय लिरदों आरो। माने 4 मानसिनि साख्रिखौ दायो बेहाय केन्सेल खालामबाय होननानै बे अर्डाराव लिरना होनाय दङ। नाथायबा बे अर्डारा नंगौबै नंगौना नङा आं दासिमबो मिथिना मोननो हानाय जायाखै। आं बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरबाय थानाय जादों। दा बेनो आरो बाथ्राया नोंथांमोना बेखौ नायनो हागोन लिस्टखौ आं एसे ब्लार खालामना होनाय जाबाय। प्राइभेसिनि खोथा थायो नालाय बे 4 केन्डिडेट बिथांमोननि रल नाम्बारखौ आं दायो बेखौ ब्लार खालामना होनाय जाबाय। जुदि नोंथांमोना ब्लार नङैखौ नायनो सानदोंबा नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे लिंक मोननो हागोन जायनि फेसबुक पेज नैबे नर्थ इस्ट आइ होननाय एबा NEI होननाया जोंहा बेखौ होदों आरो। दा बेनि लिंकखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोननो हागोन। रल नाम्बारखौबो नोंथांमोना नायनो हागोन। दा बेवहाय होनाय बायदिबा नैबे 4 केन्डिडेटफ्रा माने हायार सेकेन्डारि पासआनो नङामोननो। दा बिथांमोनानो नैबे फरेस्ट गार्डनि साख्रिखौनो मोनदों जाहैबाय। नोंथांमोना मिथिखागौ नैबे फरेस्ट गार्डनि साख्रिनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया हायार सेकेन्डारि पास जानांगौमोन। एप्लाइ खालामनो थाखाय हायार सेकेन्डारि पास जानाय जानांगौमोन। नाथायबा बिथांमोना नैबे 4 मानसिया जुदि नैबे अर्डारा नंगुबैबा बेयो जुदि अरिजिनेलबा जोबोद दुखुनांथाव आरो जोबोद साननो गोनां बाथ्रा होननानै बेखौ बुंनो नांगोन। मानो होनोबा बोरै नैबे 4 मानसिफ्रा हायार सेकेन्डारि पास नङा गारानो एबा इडुकेसनेल क्वालिफिकेसनखौ मिट खालामालासिनो बोरै साख्रिनि थाखाय बिथांमोना एप्लाइ खालामनो मोननायमोन आरो बोरै बिथांमोना साख्रिनि एपइन्टमेन्टखौ मोननायमोन बेयो जोबोद मोनसे गिदिर कुइसन जाखाना फैदों जुदि नैबे अर्डारा नंगुबैबा दे। दा बिनिखायनो नोंथांमोनाबो सानना नायबानो जाबाय। जेनेबा एप्लाइ खालामनायावनो जोंहा हायार सेकेन्डारि पास जानाय जानांगौमोन। दा बिथांमोना हायार सेकेन्डारि पासआनो नङाबा अब्ला नोंथांमोना सानना नाय ओरैबायदि माबायदि बेहाय कारापसना थादों जानांगौ आरो जुदि नैबे अर्डारा नंगुबैबा आरो। दा बिनिखायनो आंबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय। आं माने CSBनिसिम कन्टेक्ट खालामहरदोंमोन। माखासे जोंहा अफिसियेल वेबसाइटआव बिथांमोना नाम्बार होनाय दङ नालाय। दा बेवहाय सोंनायाव बिथांमोना जों टेकनिकेल टिमसो नोंथाङा बेलेगफोरनो माने अफिसियेलि माबा कन्टेक्ट खालामहर होननानै बेबायदि सोंदों आरो। इउनिभार्सिटि बिथिं कन्टेक्ट खालामहर बेबायदि बाथ्रा बुंहरदों आरो। नाथायबा मोनसे साननो गोनां बाथ्राया जाहैबाय जुदि बियो नंगुबै नटिसबा जुदि बेबायदि 4 मानसिखौ इडुकेसनेल क्वालिफिकेसन गैयिनि थाखाय हायार सेकेन्डारि पास नङैनि थाखाय जुदि केन्सेल खालामनाय जामारदोंबा हले जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो जोबोद साननो गोनां बाथ्रा। अब्ला नोंथांमोनाबो सानना नायबानो जाबाय ओरैबायदि माबायदि कारापसन जादों जानो हागौ जुदि बे अर्डारा नंगुबैबा। ओरैनोथ' नायनो थाङोबा बे नंगुबै बायदिखौनो आं मोनलायलांदों आरो। नोंथांमोनाबो एसे सानना नायबानो जाबाय। नोंथांमोनाबो एसे भेरिफाइ खालामनो नागिरबानो जाबाय। आंबो भेरिफाइ खालामनो नागिरगासिनो दङ। जुदि बे अर्डारा नंगुबैबा जायफोर बिथांमोना दायो हाइकर्टआव दङ दा बिथांमोननि थाखायबो बेयो मोनसे एभिडेन्स बायदि जानानै फैगोन आरो। दा बे आरो बाथ्राया। दा नोंथांमोना बयबो भेरिफाइ खालामनो थाखाय एसे नाजादो। आंबो एसे नाजागासिनो दङ। जुदि बे भेरिफाइबा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जागोन। जुदि बेबादि इलिगेल भाबै फरायनाय गैयै मानसिफ्रानो एप्लाइखौनो जेराव खालामनो मोना बिथांमोना हायार सेकेन्डारि पास नङैया। दा बिथांमोना एप्लाइ खालामनानै बोरै खालामखो बेखौ बुंनो हाला। आरो बिनिफ्राय बोरै एपइन्टमेन्ट मोनखो डकुमेन्टस भेरिफिकेसना बिथांमोना बोरै जाखो बोरै बेबायदि जालायखो दा बेखौ हमनो हायाखै दे। दा नोंथांमोना बेखौ सानना नायदो। दा जिखियानो जाया मानो आं दायो बेखौ भेरिफाइ खालामगासिनो दङ। जुदि बे नंगुबैबा हले जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जाहैगोन। आरो हाग्रामा महिलारि बिथाङाबो बुंबाय थादोंमोन जेनेबा प्रमद बर' बिथांमोननि सरकारनि समाव होलांनाय साख्रिया इलिगेल बिथांमोना साख्रिखौ इलिगेलि होलांदों होननानै बेबायदि बाथ्रा बुंदोंमोन आरो बिथाङा बुंबाय थादों आरो।
जायफोर बिथांमोना इलिगेल भाबै साख्रिखौ लादों बिथांमोननिया केन्सेल थांगोन जुदि जों बेखौ मोनोबा होननानै बिथाङा बुंखाबाय थादोंमोन। दा बेबायदिनो गमामायैनो नैबे अर्डारा जुदि नंगुबै जानानै फैयोबाथ' सानना लादो हाग्रामा महिलारि बिथांमोननि सरकारा जा बाथ्राखौ बुंदों बिथांमोना केन्सेल खालामनायनि हाबाखौ मावबाय होननानै नोंथाङा सानना लानो हागोन आरो जुदि नैबे नंगुबै अर्डारबा। दा बे भिडिअनि गेजेराव नोंथांमोननिसिम बेखिनि बाथ्राखौनो बुंहरनाय जाबाय आरो बेनि अनगायैबो बिथांमोना इनभेस्टिगेसन खालामगासिनो दं होननानै बे बाथ्राखौ बुंखादों आरो दा बेनिखायनो बे इनभेस्टिगेसन खालामनाया बे नायबिजिरनाया माब्ला जोबगोन दा बेखौथ' बुंनो हाला। दा जेखियानो जाया मानो गोबां कारापसननि खोथाथ' नोंथांमोना ससियेल मिडियायावनो नुखाबाय थादोंमोन जानांगौ। गोबां मानसिफ्रानो सोंखारिदों बोरै बिथांमोना साख्रिखौ होनाय बायदि रोखोमनि गोबां मानसिफ्रानो कारापसननि अजदखौ लाबोदोंमोन जेब्ला एपइन्टमेन्टखौ होदोंमोन। दा बेनिखायनो बेबोसो साननो गोनां बाथ्रा जानानै फैगोन जुदि नैबे अर्डारा नंगुबैबा आरो दा नोंथांमोना बयबो भेरिफाइ खालामनो थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायदों आरो दा बेखिनियानोमोन। बे भिडिअखौ नोंथांमोना बयबो शेयार खालामदों, गावबागावनि रायखौ नोंथांमोना होदो आरो जुदि नोंथांमोना भेरिफाइ खालामनानै मोनबायबा नैबे अर्डारा नंगुबै नङा होननानै एबा फेक्स होननानै नोंथांमोना मिथिबायबा भिडिअखौ मुक्सआवबो नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय। दा बेखिनियानोमोन, गोजोन्थों।